खुलुमबाय लोगोफोर, गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। पार्टिया सोर थाङो सोर फैयो बेजों सोमोन्दो गैया। बड'लेण्डखौ जोंनो नांगौ। आफादनि थांखिया बेनो। सिगाङाव जों जेरै स्टेटमेन्ट होबोदों, बे स्टेटमेन्टनिफ्राय दासिमबो मोनसेबो दोरोदाखै आरो जोंनो बड'लेण्डखौ नांखागौखा होनना रोखा खालामदों एनएलएफबिनि मासिगिरि बिथां आइ.बि. बुंथिगिराया। थांनाय सानखालि कक्राझार जिल्लानि जाहारबारि खालासियाव एनएलएफबिआ 5थि मुंख्लं सान फालिदोंमोन। 5थि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारखौ गोजोन सावरायनायखौ खालामफिननो खावलायदों एनएलएफबिनिफ्राय। लोगोसेनो बिथांमोनहा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो खावलायदों। सासे 5 थाखोआव फरायनाय उन्दै हौवासाया दैबानाजों भुगिनांनानै सरकारनिफ्राय हेफाजाब बिदों। चिरां जिल्ला बिजनी महकुमा फानबारिनि सिङाव थानाय बिजयपुर गामिया बे समाव दैबानाजों लोमसावजानानै दङ आरो बे गामिनि सुबुंफोरा हाबादायाव आश्रय लानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। दैबानाजों लोमसावजानाय नखरफोरा बिटिसि सरकारनिफ्राय मदद हास्थायदों। तामुलपुर जिल्लानि टार्निं देलायस्रि बाजारनि साखाथियाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गंसे स्कुटिजों फैनानै सौग्रावफैना 19 बोसोर बैसोनि अभिनव बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ जिउ खोमादों। थैनाय सुबुंखौ दनिन दङारगाव खालसेनि होननानै सिनायथिनाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ एबा इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि मोनसे थान्दै हान्जाया थांनाय सानखालि आसाम सरकारनि सोलोंथाइ, ट्राइबेल अनसाइ आरो गोनोखोआरि फोरमायथि बिफाननि मन्थ्रि ड. रनज पेगुखौ गावनि मावख'आव थांनानै लोगो हमहैदों। लोगो हमहैनाय थान्दै हान्जाया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सोमोन्दै मन्थ्रिनो मिथिहोयो आरो बेफोर जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय गांसे गोसोखां बिलाइबो गथायो। मख'नो गोनांदि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया सा-सानजा आसामनि बर' बांसिन ओनसोलनि थाखाय बर' बिफाननि मोनसेल' गोजौ सोलोंथाइ फसंथान। नाथाय दासान्दि बे बिफानाव सानैल' फोरोंगिरिजों सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव इउसिसिनि बिथोन बायदियै बिफाना दासिमबो आबुङै जौगानो हायाखै। बे बिथिङाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गुबुन मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरनि नायगिरनाय बायदियै मुलुगसोलोंसालियाव नांगौबायदि थोजासे फोरोंगिरिजों लोगोसे खालि जानानै थानाय पस्टफोरखौ थाबैनो आबुं महर होनानै बर' बिफानखौ आबुङै महर होनो खावलायो। लोगो हमहैनाय थान्दै हान्जायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, बुंथिगिरि धनकान्त महिला, बोसोनगिरि हरेश्वर नार्जारी, लेङाइ नेहाथारि सनि बर' आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा ब्रिदुल बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा पुलिस थाना बेन्दोंनि आमजुलि आमलाइगुरि गामिनि हाबेल दैमारि मुंनि सासे सुबुङा बे समाव गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा सोरबाफोर नुसनबायोब्ला 8471853422 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। कक्राझाराव फिन खनसेबाव सिखावनि उदखार। बे खेबाव कक्राझार टाउनाव थानाय सुभाषपल्लियाव सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला न'आव हाबनानै सिखावआ 20,000 रांजों लोगोसे 7 लाख रांनि सनानि गहेनाफोरखौ लानानै थाङो। सिखाव हाबनाय समाव गावसोर न' सिङावनो उन्दुदोंमोन, नाथाय थेवब्लाबो सिखाव हाबनायखौ आन्दाज मोनासै। जाथायनि सायाव कक्राझार सदर पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय आरो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसआ बर्निहाटनि आमतला बस्तियाव सेबनानै सासे 30 बोसोर बैसोनि नेहार बेगम मुंनि सासे मुस्लिम आइजोखौ हमनो हादों। आइजोआ ड्राग्स फालांगि खालामनायजों लोगोसे खावनाय मुवा बेसादखौ लाखिग्रामोन होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। बे मुस्लिम आइजोनिफ्राय 78 ग्राम हेर'इन थानाय मोन 67 थेमा, 214 खालि थेमा, गं 9 खावनाय मबाइल, गंसे खावनाय टेब्लेट, गंसे लेपटप आरो नोगोद 1,36,080 रांखौबो मोननो हायो होननानैबो मोनथिनो मोननाय जादों।
रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा बिबानगिरिफोरा रबिबारखालि पार्कनि बेंखन ओनसोलाव सानफ्रोमबो पेट्रलिं होनाय समाव खारखोमानानै थानाय हाग्रानि जिब-जुनारनि दायनिगिरिखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बरिमाखा FRA गामिनि थागिबि रामल गयारिखौ सानजौफुनि 1 रिंगासो समाव 6 आरो 7 नं कम्पार्टमेन्टनि गेजेराव जेब्ला बिजों लोगोसे गुबुन सुबुंफोरा ना हमनो थाखाय माहारियारि हाग्रामानि गुबै ओनसोलाव हाबहैदोंमोन अब्ला बिखौ हमनो हायो। सोंनाय फिननायनि समाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा मिथिनो मोनो दि रामल गयारिया हाग्रानि जिब-जुनार हमग्रा सासे दायनिगिरि, जाय गोबाव सम हाग्रा बिफाननिफ्राय खारखोमानानै दङमोन। 2024 नि 15 जुलाइआव दागो गोनां मैनि मैहुर खालामनायावबो रेजिस्टार खालामजानायमोन। आथिखालाव बिजों लोगोआव थानाय गुबुन सुबुं हानजाया बिखौ हमनायनि सिगांनो हाग्रायाव खारखोमालांनो हायो। आथिखालाव माखासे दायनिगिरिफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथां बिश्वजित दैमारिनिसिम गोख्रों फिनजाथाय होदों बनसुनि लेङाइ आफादगिरि जन बसुमतारिया। खृष्टान धोरोमारिनि सायाव माइनरिटि आरो STनि बिबुंथिनि सायाव फिनजाथाय होदों। भेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा ड्राग्स बेरेखा सांग्रांथि हाबाफारिखौ भेरगावआव खुंनाय जादों। थांनाय सानखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमानि बिष्णु राभा भवनाव भेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव ड्राग्स बेरेखा सांग्रांथि हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। भेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बोसोनगिरि पबित्र कुमार बर'नि दैदेननायाव खुंनाय ड्राग्स बेरेखा सांग्रांथि मेलाव मिरु बनसुनि लेङाइ आफादगिरि जन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे भेरगाव CDPOनि मावख'गिरि आरो भेरगाव पुलिस बिफाननि मावख'गिरि एबा SDPO आरो जिल्ला बनसुनि दैदेनगिरिजों मावफारियाफोरा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। दादगारि हाथिसार PCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारिनि बाखनायथाव हाबाफारि। दैबाना जानाय ओनसोलखौ गोदान सरकारनि मासिगिरि अबसालाम बसुमतारिया नोजोर लाखिदों। गावनिनो PCDCनि सिङाव थानाय दैबाना जानाय आबादथिलिफोराव नायगिदिंनायनि उनाव अननाय होदों मासिगिरि अबसालाम बसुमतारिया। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि हाथिसार PCDCनि सिङाव थानाय फुलबारि गामियाव अखा हानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैया देरनानै बाला फबनानै खहा जानानै थानाय आबादथिलिखौ बासायनो JCBजों जावनानै गुबुनजों दैखौ दानगार हरनायनि खामानि मावनानै होदों मासिगिरि चेयारमेन अबसालाम बसुमतारिजों लोगोसे PCDCनि सोद्रोमाफोरा। फुलबारि गामिनि सासे आबादथिलि बिगोमा सुकुल सिं मुसाहारिया बेबायदि मोजां खामानि मावनानै होनायखौ PCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारिखौ साबायखर जासिदों। लोगोसे PCDCनि सोद्रोमा जाक्रेस बसुमतारियाबो दानि PCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारिखौ मोजाङै खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन होननानै बुंथिदों।